जोबोद दुखु गोनां बाथ्रा माने मा होननो रावखौनो मोना ओरैबादि मोनसे परिबेस जानानै दं दा थैनो बादिलायगासिनो दं बिदि बे थैनायनि कम्पिटिसन माने जादों बे टाइपनि मोनसे परिबेस जाफिननो नागिरदों नैबे मासावनो साबा थैबायलै साबा थैबाय एक्सिडेन्टआव दिनै 13 थारिख 13 दिनल' थांथारदों बे नोंथांमोनानो बे खाथियाव दंना बै दलां खाथियाव बहायनो सानै थैदों दा दिनैबो एसेयावनो बासिबाव एसेयावनो बासिबाय बियो माने ओरैबादि दुखु गोनां माने थैनो गिला माने सोर बुजायबावनो गावखौनो गाव बिराद गोरोंसिन साननानै लाजोब्बाय आरोखि आरो बे जिनिसानो खिन्थु बिसोरनि थाखाय बहुद गाज्रि मोनसे माने दुर्घटना जायोब्ला जाब्रबथाय जानायनि उनावहाय जाय जादों बे खिन्थु मिथिदों जाथ'वाखैथ' बेखौनो बिसोरो साननो जायो जेबो नङा जाबाथाय माने अलरेडि टु लेट ओंखायनो दा जि जाबायसै माने गोसो सिंनिफ्राय माने खुथार मोनसे खावलायनाया मा बे गारि सालायनाय समावहाय गावनि रैखाथिखौ गोसोआव लाखिग्रोनांगौ जों बयबो मिथियो बे मिथियैथ' गैखाथारा बेहाय आरो खुनु डाउट गैया जे सोरबा सासे मटर साइकेल सालायगासिनो दं गारि सालायगासिनो दं अभार स्पिडआव थांबा एक्सिडेन्ट जानो हागौ बेखौ बेबो मिथिगौ हा गारि सालायनायाव मटर साइकेल सालायनायाव हेलमेट गानाबा सौग्रावलायनायाव खर' गावोबा जि थैगोन बेखौबो बेबो मिथिखागौ जुमाय लोंनानै गारि सालायना बेखौ मिथिगौ दा मिथिनायनि उनावबो बे भुलखौ नायगार खालामो बे जिनिसखौ मारै हमथानो दा नै दाखालिसो जितु आं दा माखासे जोंनाव फट' फुटेज दं एकदम प्रेक्टिकेल बेयाव खुनु एड टेड माबायदि इडिट थिडिट खालामनाय नंथारा बेयो बबे पार्टि जाबाय पार्टि जानानै दाना लागायबोनोसै हाखर सुखर जेबो मिथिला सौग्रावनोसै जाल्दाब जुल्दाब गोलैनानै थालाबायनोसै थै गनाय खर' गनाय मा नायनो बे इसेबां नाजासेयावबो इसेबां मिथिनायनि उनावबो जुदि बे जाब्रबथाय जितु परिबेस बे जुदि बिदिनो थाबाय थायोबा बे खिन्थु जोंनि थाखाय बिराद गाज्रि दा बेखौ आङो खावलायदों गारि सालायग्रा बिथांमोनखौ जि जाबायसै खमसे खम गावनि न'खरनि मानसिनि खोथा साननानै गावनि खोथा साननानै आरो मटरखौ सोर सालायो मटर साइकेलखौ सोर सालायो जाय मानसिया खामानियाव थाङो बेसो नङा होमबा गावनो जुदि बिदि जानानै थायोबा बे न'नि मानसिया मा जागोन बेखौ खमसे खम साननांगौब्रा बेखौ सान एसे मा माने हांखुर जानाय थैनो हांखुर जानाय बायदि मानो बेखौ मावबाय थानांगौ जाखो दा ओंखायनो आं नोंथांमोननि दारै क'क्राझार जिल्लानि जेसेबां गारि सालायग्रा मटर साइकेल होन गारि गिदिर होन गासिबो बिथांमोनखौ आं आरोबाव खनसे जोंनि हान्थामेला बिफाननिफ्रायनो होन पुलिस होन जिल्ला प्रसासन होन जों जयेन्टलि बे खामानिखौ जिहेतु मावगासिनो दं जों होननो नागिरदों जे नोंथांमोना बे गारि सालायनाय समावहाय नियमखौ बादहो नियमखौ आं मानो बादहो होनदों हेलमेट गानाबा 2000 फाइन दानगोननो बेखौ बादहो नोंखौ हमनानै मानो दानदों खिन्थु बे 2000 फाइन दाननायनि खौ माबानानै नों डन्ट केयार खालामनानै जुदि गमामा एक्सिडेन्ट जानानै जुदि थैमारोब्ला दा बै फाइनखौ साननायनि सिगां थैनायखौसो सानग्रोनांगौ आंनिबा थैनाङा आरोखि बास दा ओंखायनो खुब सिरियास जानांसिगौ एक्सट्रिमलि सिरियास जानांसिगौ बेवहाय खिन्थु थैनायनि उनाव नांलाय खमलाय खालामना माला बेखौ लानानै जोङो दा नोंथांमोननि दाथ' मोनफ्रोमबो खनायाव थांनाया सम्भब नङा दा ओंखायनो आं लुबैदों जे जों जे बे खामानिखौ मावगासिनो दं रड सेफटिया जे मोनसे दानि थांनानै थानायनि मोनसे पार्ट बे जिनिसखौ जोङो गामिनि जिल्लानि
एकदम लास्ट खनासिम जाहाथे बे मेसेजआ सौहैयो आरो बयबो जाहाथे सांग्रां जायो बेखौ आं लुबैदों आरोखि। आरो दा दिनैसो मोनसे मिटिं जानानै थांबावदों डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि, जेराव डिसिएस चेयारमेन, एसपि एसएसपि सार बिथाङा मेम्बार, बेबायदिनो मोनसे बिराद गिदिर कमिटि दं। दिनै गासिबो माने आरो मिटिं जाबावदों, दिनै 5th टाइम मिटिं बेयो बिराद माने रिजाल्ट ओरिएन्टेड माने डिटारमाइन्ड माखासे पलिसिजों आरो आखायाव लाबावदों। आं सानदों बे पलिसिखौ जों इमप्लिमेन्ट खालामजोबोब्ला बे जाब्रबथाया खमायगोन। खिन्थु बेखौ खालामनो थांनायाव रायजो राजानि हेफाजाब नांगौ। बेवहाय जों मोनसे बिराद मोजां खोथा सानदोंमोन, मारै जे क'क्राझार जिल्लायाव माने जिथु बै हर्न दामनाय जिथु हर्न दामनायखौ जों बोरै खमायनो बेखौसो जों सानहरदोंमोन। आच्चा, हर्नखौ बोरै खमायनो? जेब्ला नोंबो गारि सालायनो रोंगौ नियमाव, आंबो गारि सालायनो रोंगौ नियमाव, आंबो नियमावनो थांगासिनो दं, नोंबो नियमावनो फैगासिनो दं, होमबाथ' जों माबाखौनो हर्नखौनो दामनो गोनां जालाना। नोंबो नियमाव थांगासिनो दं, आंबो नियमाव थांगासिनो दं, खुनु प्रब्लेम जायाखै, होमबाथ' हर्न दामनो गोनां जालाना। दा हर्नखौ माला दामनो गोनां जायो? जेब्ला सिगांनिया जायगा हगारा, जेब्ला नों डिस्टार्ब मोनो होमबासो दामनो गोनां जायो। डेट मिन्स मा? बै सिगांनि मानसिया उननि मानसिया जे फैगासिनो बेखौ बे सनमान होनो रोङा, बा उननि मानसिया सिगांनि मानसिखौ सनमान होनो रोङाखै। दा जों साफ्रोमबो गावनि रोंगौथिखौ बाहायनानै थिग मथे सालायलाङोबा माने हर्न दामनो गोनाङानो जाया। बेनि एग्जाम्पल जोंनि खाथियावनो दङ, जेरै मिज'रामाव माने मिज'राम स्टेटआव हर्न दामनायनि खुनु माबायानो गैया। बाहाय हर्न दामनायनि परिबेसानो जाया, मानो दामा बेवहाय। आरो बेबायदिनो डेभेलप जेब्ला कान्ट्रि माबा देशफोर दं बाहाय हर्नखौनो दाम गोनां जाया। दा मानो जाया? थ' आं ओरै होननो नागिराखै जे जोंनि मानसिफ्रा सिभिलाइज नङा, आं बेखौ होननो नागिराखै। होननो नागिरदों जोंनि मानसिया बिराद रोंखागौ, रोंनायनि उनावबो गावनि रोंगौथिखौ खामानियाव बाहायैनि थाखायसो सिभिलाइसबाबो आनसिभिलाइस बायदि जानानै दं। दा ओंखायनो बेफोर माखासे पलिसिखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव बे गासिबो रायजो राजा बिथांमोनहा, माने गारि सालायगिरि बिथांमोनहा, ड्राइभार कमिउनिटिया गासिबो मोजाङै माने प्रेक्टिकेलि माने कपारेसन होथों। आरो इसिबां गोलाव खोथाखौ बुजियाब्ला थबस्रुयै माने नैबे जाब्रबथायखौ होबथानो आन्था, बेखौ थैनायखौ जों होबथानो आन्था बे बिराद अभार स्पिडआव दा सालायथारथों। जुमाय लोंनानै गारि सालायनाङा होननायखौथ' सानफ्रामबो होनगासिनो दं जों। दा आं ओरैसो होननो नागिरदों जे मानसिया साननानै लाखानांगौ जे आं दिनै जुमाय लोंबाय, आं दिनै गारिखौनो सालायला, बेखौ सानथों। ओमफ्राय मटर साइकेल सालायोबा, मानो होनबा मटर साइकेलजोंनो 70% एक्सिडेन्टआ जागासिनो। 70% एक्सिडेन्ट फेटालिटि माने थैनाय बे मटर साइकेलाव बांसिन जागासिनो दं। ओंखायनो मटर साइकेल सालायनाय समावहाय हेलमेटआ गानथारथों। अबयसे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जों नुनो मोन्दों बांसिनानो हेलमेट गानबाय दा, खिन्थु माखासे बै साफ्रेग्रा गैया होमबा दालाय, बै साफ्रेग्राफ्रा खिन्थु दाबो जोंनि सामाजिक जिथु परिबेस बेखौ दाबो गुबुंले खालामगासिनो दं। दा बिथांमोनखौ जों मारै कन्ट्रल खालामनो, बेयावबो जों माखासे पलिसि लानानै दोनदों। मैयासो क'क्राझार जिल्लानि जेसेबां मानिजाथाव प्रिन्सिपालफोर दङ कलेजनि, जेसेबां हेडमास्टार दङ स्कुलनि, हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल, गासिबखौबो लानानै जों मैया मिटिं मोनसे खालामदों क'क्राझार साइन्स कलेज अडिट'रियामाव। बेहाय जों बिथांमोननि गेजेरजों माने स्टुडेन्ट कमिउनिटिखौ टारगेट खालामदों। थिग बेबायदिनो गामि एरियायाव जोङो VCDCनि चेयारमेनखौ लानानै मोनसे प्लेनिं खालामगासिनो दं। बे बेलायाव बिथांमोनहाबो जोंखौ जाहाथे कपारेसन होयो। गोजोन्थों।